Welcome to my YouTube learning channel. जों दिनै सोलोंगोन गु नखरनि सानजाबनाय। जोंनि आखाइ फारनैनि आसिनि हेफाजाबाव। So let's start. नैबे जाबाय फारनै आखाइ आरो बेयाव मोनजि आसि दं। जोङो बे मोनजि आसियाव बेबायदि 1 2 3 4 5 10 सिम लिरनानै लागोन। दानिया जोङो 9 जों 4 जों सानजाबनानै नायगोन। 9 जों 4 जों सानजाबनोब्ला 4 नि सिगाङाव मा अनजिमा दङ 3 बेखौ जोङो सिगां फज'नानै लाबाय। बिनि उनाव 4 नि उनावहाय मोनबेसे आसि दङ? मोनद' आसि दं। बेखायनो जोङो 6 खौ 3 नि उनावहाय फज'बाय। अब्ला जों फिननायखौ मोनबाय 9 सानजाब 4 36। दानिया जोङो 9 सानजाब 9 बेसेबां जायो सानजाबनानै नायनि। 9 नि सिगाङाव 8 अनजिमा दं। बेखायनो जों 8 खौ फज'ग्रोबाय। बिनि उनावहाय 9 नि उनाव मोनबेसे आसि दं? मोनसे दं। बेखायनो जोङो 1 खौ फज'बाय। दानिया जों फिननायखौ मोनबाय 81। अब्ला 9 सानजाब 9 81। जोबोद गोरलै नङासै फरायसाफोर? अब्ला जों बेबायदिनो आसिनि हेफाजाबै गोरलैयैनो सानजाबनायखौ खालामनो हायो। आसा खालामो फरायसाफोर नोंसोरबो बेबायदिनो आसिनि हेफाजाबै साननानै सानजाबनायखौ दिहुननो हासिगोन। फरायसाफोर बेबायदिनो आसिनि हेफाजाबै 6 नखरनिफ्राय 9 नखरसिम माबोरै गोरलैयैनो सानजाबनो हायो बेनि सोमोन्दै जों उननि भिडिअआव सोलोंबावगोन। बेबायदिनो आंजों सोलोंबाय थानो थाखाय आंनि बे YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरखौ मोनबाय थायो। अब्ला दिनै एसेनोसै। थेंक्स फर वाचिं।